जों दिनै हायनाहाय एलेम्बानि ककथाय खोनालायनाय माथाय सिमानि ककथमा काहाम chapter के 15 verse के 10 to 20 जरा जों नायलायनाय आफरो जिसु लोकोनो बिनि थाने रेंगी हाय होने साका ओ ककनो खुब खोनादी सिबो सिदी बुखोगो हाबनाय आबोतै मानै बरकनो हामिया खलायमानिया बुखोगतै अंखरे फायनायसे बरकनो हामिया खलायो हायके बिनि सागिरक बिनि थाने फायै हाय होने साका नों सामाने अकक बाय फारिसाय रक खा नांजाक माने नों सावैदामान जिसु हाय होने साका जकनो हानि आफा कायमानि बुफां याखे जतनो फैसा जागबायनाय फारिसाय रकनि बागै तावानादि बरक अंखा मकल नकिया बखरक मकल नकिया न याक तलै तैखे खरक नै न हाखर प्लामसा कलायनाय अरंथक मन सबाय सादी हनै पितर सासाका जिसु बरकनो हाय हनै साका नरक ताबक सुदा बयनि सिलाय बटवा गजा ख नरक रमैमानिया खदिबा मंसासक फानो बरकनि बुखोगो हाबखे आबो बहक बिसिंगो थांगो हायखे बसाकनि अंखरे थांगो फिया बुखोगतै अंखरे फायमारक आबरक बुखा बिसिंनि फायो आबोतै रकसे बरकनो हामिया खलायो तामने हनबा बरकनि बुखा बिसिंनिसे वानसुकमा हामियार अंखरे फायो आबसे बरकनो बरक बथारो बैताला अंरो वाइजारो खगरो कक ताताल सारो बयनि मंगै कक हामिया सारो अमतै रकसे बरकनो हामिया खलायो तामखे याक सुयावै माइ जामानि आबो बरकनो हामिया खलाया कायतनि कथां ककथाय खनामानि बिसिंतै जों जतन साका कायतर कतालखे हामारे खलायथों आमेन।